Chief Minister Prafulla Kumar Mohanto totally mislead against the Boro community. And our community people to must separate state demanded continuously at that time. যোদ্ধা জাতিৰ আমি বংশধৰ তেতিয়াহ'লে আমি কিন্তু সহ্য আৰু হাত সাৱটি বহি নাথাকিম যদি কোনোবাই অপেন চেলেঞ্জ কৰে আমি চেলেঞ্জ কৰিছোঁ যুদ্ধ কৰিব খুজিলে কিন্তু আমি যুদ্ধ কৰিব প্ৰতিহাৰ কৰক তেতিয়া অইন জনগোষ্ঠীবিলাকক আমাৰ জনগোষ্ঠীৰ ওপৰত তেওঁলোকে আঙুলি টুৱাক আৰু আমাৰ জনগোষ্ঠীৰ ওপৰত আঙুলি টুৱাৰ টংকেশ্বৰ বা আদিত্যসকলে মানে কোনো অধিকাৰ নাই বুলি আমি মানে ক'ব বিচাৰিছোঁ रायजोफोर आं नोंथांमोननिसिम जे मोनसे भिडिअ शेयार खालामनो नागिरदों जे बे भिडिअआनो जाहैबाय दा सोलिबाय थानाय दा 6था जातिया एसटि बिनाय माब्रैबा एसटि खौ मोनगोन बिसोरो जोंनि जे ट्राइबेलफोरनि सायाव क्रेपसार खालामनो नाजागासिनो दङ ना माबायदि जोंनि सायाव ट्राइबेलफोरखौ नासयगोन आरो जोंनि जे थाखानाय ट्राइबेलफ्रा जोंनो जेसेबांनाखि खस्थ' खालामनानैसो बा जों बर' हारिया खस्थ' खालामनानैसो मोनखानाय बे मोनखानायखौ मारै होथाव बेयो मोनसे पलिटिकेल केरियाराव जिखुनु हक जाया मायनो जायखि जेरावखिया पलिटिकेल पार्टियाव थाया मानो बेयो मोनसे सिङाव बहुत पलिटिकेल जानानै थागोन किन्तु जाति हिसाबै जोंहा गोबां साननांगौ जानानै फैबाय पलिटिकेलखौ खालाम किन्तु नैबे माखासे महत्त समाव जोङो पलिटिकेल खालामनानै बारा थिग नङा दा माखासे जोंनि बर' हारिमु जे बर'नि थाखाय थैथां नाजाथाबग्रा माखासे अदित्य जे खाख्लारि सारमोनखौ अदित्य खाख्लारिया सोर आरो बियो मा बेबायदि कुइसन खालामदों बिनि माखासे भिडिअखौ नायलां आरो मेन जेन टपिकआव थांनायनि सिगां जे माखासे बे सिगां नै दा PRP नि जे आफादगिरि सन्जय कुमार ब्रह्म बे साराबो माखासे जोंनि ट्राइबेलफ्रा बा एसटि जे मा जानो थांगासिनो दङ आरो बेयाव मोनसे जोंनि ट्राइबेल जातिखौ जे आसाम सरकारा माबायदि षड़यन्त्र खालामदों जे बैसोर 6था जातिखौ बिहोनानै जे एसटि बिहोनानै बा माब्रै जे आसामाव गाव सिफ जाफिननो मोनोबा बिजेपिआ माखासे जेने माब्रैबा जेने सासन खालामफिननो मोनो बेखौ क्रेपसार खालामगासिनो दं खायदा नायगासिनो दं ना दा PRP नि जे आफादगिरि सन्जय कुमार ब्रह्म सारा मा खोथा बुंदों 86 up to 1987 continuous burn down Gopur 1 years against the Boro community and that time Assam Gana Parishad led by Assam Chief Minister Prafulla Kumar Mohanto totally mislead against the Boro community and our community people to must separate state demanded continuously at that time but intolerant Assam state government Prafulla Kumar Mohanto his government strongly take action against our community intolerant to speak with the television and he was suddenly ordering go to shoot down all our community against that time who had lost in life more than 700 innocent people are spot that and extortions against Boro community and triggering with dust it is very good to point out for us to never forget to this time and forever ओंखायनो गोसोआव लाखा सब समय गोसोआव जेला गपुराव मिसलिड जादोंमोन खमसे खम 700 निफ्राय 800 सिम इनकाउन्टार खालामदोंमोन जेला प्रफुल्ल कुमार महन्त चिफ मिनिस्टारा जोंहा माब्लाबाबो ओंखायनो आलादा रायजो नङाबा अथला इउनियन टेरिटरि गैयाबा गोजोननाय गैया होननाय बाथ्राया बेयावनो ओंखारदों जेखि जाया माने आं नैबे खोथाखौल' बुंनो सानदों बे खोथाया जाहैबाय मानो होननानै बुङोब्ला जों बर' माहारिया माब्लाबो थांनानै थानो थाखाय जोंहा गावबा गाव मोनसे न' गैयाबा
जों संसार जानो हाया नङा होमबा बे खेत्र'यै थिगैनो जिखि जाया मानो इउनियन टेरिटरि बा सेपारेट स्टेटआ जोंनि थाखाय जोबोद गोनांथि खार'ना बेनो जिहेतु मोनसे खोथाखौ साननानै ला जोंनि जाथि माहारिया जोबोद गोनांथि बे खोथाखौल' मानो होननानै बुङोब्ला जोङो जुदि नों बर'नि फिसाब्ला जेला 1986 एबा 87 जिहेतु जाथाय जादों जोंनि हेंथायै आलादा रायजो बिबाय थानायाव जोंखौ गाग्लोबदों जोंखौ साडेनलि आसाम गभर्नमेन्टआ सरकारा सेपारेट स्टेट बिनायखौनो डाइरेक्ट बेसेबांबा 700-800नि बारा गोजौ बावथारदों सोरखौबा रेपिं सोरखौबा मार्डार खालामदों बिमा बिफा उन्दै गथ'फोरखौ सोरखौबा बुथारदों दैखराव हगारदों नङासाय दा बै खोथाखौ नोंथांमोना मा हिसाबै बावनानै दिनै ओंखायनो आं मोनसेल' बुंगोन पलिटिकेल हिसाबै जाय बिथांमोना दा बनस'निफ्राय बि सेपारेट स्टेट बिनो होननानै कয়েকदिननि गेजेराव मिडिया प्रेस कनफारेन्स होदों आरो लोगोसे एबसु आरो इउपिपिएलनिफ्राय बुंदों 125 एमेन्डमेन्ट बिलखौ इमप्लिमेन्ट खालामहोगोन दा गतिके बिथांमोनहा सोर गावबागाव खामानिखौ मावागाव बिथांमोननि खोथा बिथांमोना बेसेबां आवगायनो हायो बिथांमोननि खोथा बिथांमोनखौ आं जेबो बुंनो साना खिन्थु एज ए बर' फिसा हिसाबै जोङो थाबैनो इउनियन टेरिटरि नांगौ बे इउनियन टेरिटरि आर्टिकेल 3 खौ जों बिनांगौ जोंनि थाखाय जोबोद गोनांथि नङाब्ला जोंखौ प्रत्येकटा बोसोराव दाख्लै आं बुंखादों बेबायदिनो जेला 5 बोसोर विधानसभा इलेक्शन फैगोन जाय एक्जिस्टिं एसटि बा थाखानाय एसटिफोरजों लोगोसे जोंखौ आरो गोदान एसटि बिगाफोरजों खम बिदिनो क्लियारसिं खालामनो सेस्था खालामबाय थागोन जेखि सरकारा फैया मानो कंग्रेसआनो फैया मानो बिजेपिआनो फैया मानो ओंखायनो साबधान थानांगोन जोंनि जाथिया मोनसे खोथाखौल' साननानै ला जोङो इउनियन टेरिटरि नङाबा आलादा रायजो गैयाबा जोंहा सान्थि गैया मानो होनना बुङोब्ला बै आसाम सरकारा बेखौ लानानै मोनसे खैसार जोंनि सायाव गेलेगासिनो दङ खारन जिहेतु जों बै गफुरनि इन्सिडेन्टखौ सानोब्ला जों माब्लाबाबो जोंनि जारिमिना बुङो बिसोरखौ माब्लाबाबो निमाहा हमेशा ही भी याद रखना कभी भूलना मत जो 1986 यानी 1987 जो हमारे खिलाफ दुर्घटना घटी हुई थी और थोड़ा सा अगर आपके मन में जगह है तो ये हमेशा याद रखना कभी भूलना मत इतनी आसानी से आं बेखौल' बुंनो सानो ओंखायनो गोसोआव ला रायजो राजाफोर जों माब्लाबाबो बावनो नाङा जों एज ए बर' फिसा हिसाबै सोरबा इउपिएल बिपिएलजों खोथा गैया दा इउनियन टेरिटरिया जोंनि थाखाय जोबोद गोनांथि ओंखायनो प्रत्येकटा रायजो राजाखौ गोसोआव था होननानैसो आं बारे इनफरमेसन होयो मिडिया फेसबुकाव फैनानै अथ'बा नोंथांमोना যথেষ্ট मोजां मोनोब्ला एज ए बर' फिसा হিচাপে नोंथांमोना बेखौ ট্ৰাইবেল অংগ চাওক আমি যি অসমৰ কোচ ৰাজবংশীয়ে ধৰি 6 জনগোষ্ঠী জনজাতিকৰণ মানে দাবী কৰি উত্থাপন কৰি আহিছোঁ আজি যোৱা আমাৰ 9 তাৰিখে আমাৰ হাজাৰ যি কোচ ৰাজবংশী ৰাইজ স্বতঃস্ফূৰ্তভাৱে ওলাই আহিছে তেনেস্থলত যি আদিত্য ঠাকৰে নামৰ যি চৰকাৰী এজেণ্ট ট্ৰাইবেল সংঘৰ নাম লৈ তেওঁলোকে আমাৰ যি জনজাতিকৰণৰ বিৰোধিতা কৰি আছে আচলতে তেওঁ যি জনগোষ্ঠীয় বিৰোধী আমাৰ জাতি বিৰোধী বুলি আমি আখ্যা দিব লাগিব কাৰণ কিয় তেওঁ ভাতৃঘাতী সংঘাত লগাব বিচাৰিছে কিন্তু আমি এটা কথাই কৈছোঁ যে আমি অৱস্থানত আমি বিশ্বাস কৰোঁ আৰু যদি তেওঁ আমাৰ লগত যি ভাতৃঘাতী সংঘাত কৰিব বিচাৰিছে তেতিয়াহ'লে যে আমাৰ কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠীটো যোদ্ধা জাতি বন্ধ তেতিয়াহ'লে আমি কিন্তু সহ্য আৰু হাত সাৱটি বহি নাথাকিম যদি কোনোবাই অপেন চেলেঞ্জ কৰে আমি চেলেঞ্জ কৰিছোঁ যুদ্ধ কৰিব খুজিলে কিন্তু আমি যুদ্ধ কৰিবলৈ বাধ্য হ'ম কালি আপোনাৰ সভা হৈছে তেওঁলোকে আপোনাৰ যোৰহাট সভা অনুষ্ঠিত কৰিছে সোণাপুৰত আৰু তাত আপোনাৰ বিৰোধিতা কৰিছে লগতে আপোনাৰ পংকজ ৰাভা আপোনাৰ সাহিত্য পৰিষদ তেখেতেও আপোনাৰ বিৰোধিতা কৰিছে গোটেই বিষয়টোৰ ওপৰত চাওক টংকেশ্বৰ ৰাভাৰ কথা ক'বলৈ গ'লে তেওঁ যিহেতু তামোলপুৰৰ পৰা আহি তেওঁ আজি ৰাভা কাউন্সিলত তেওঁ চিফ হৈ বহি আছে তেনেস্থলত যেতিয়া মেজৰিটি মাইনৰিটিৰ কথা আছে এতিয়া আমি দেখিবলৈ পাইছোঁ যে মেজৰিটিসকল মাইনৰিটিসকলে তেওঁলোকে শাসন কৰি আছে তেনেস্থলত যেতিয়া আমাৰ জনজাতিকৰণৰ যিটো আমাৰ ৰাজ্যতা আছে তেওঁলোকে আমাৰ ক্ৰাইটেৰিয়া নাথাকা বুলি কৈছে তেতিয়া আজিয়ে দুবাৰকৈ অনুমোদন দিছে অসমৰ কেবিনেটে 5 বাৰ অনুমোদন জনাইছে এনচি কমিশ্যনে আমাক স্বীকৃতি প্ৰদান কৰিছে তেতিয়াহ'লে তেওঁলোকে বাধা দিব লগা কোন আমি ট্ৰাইবেল সংঘৰ পৰা আমি জনজাতিকৰণ বিচৰা নাই আমি আদিত্য ঠাকৰেৰ পৰা জনজাতিকৰণ বিচৰা নাই আমি টংকেশ্বৰ ৰাভাৰ পৰা জনজাতিকৰণ বিচৰা নাই আমাক জনজাতি প্ৰদান কৰিব ভাৰতৰ সংবিধানৰ গণ্ডিত আমি জনজাতিকৰণ বিচাৰিছোঁ আৰু তেনেস্থলত আমাৰ আদিত্য ঠাকৰে আমাৰ টংকেশ্বৰ ৰাভাটো সংবিধানৰ ৰচক নহয় তেওঁলোকে সংবিধান ৰচনা কৰা নাই আৰু সংবিধানৰ গণ্ডিৰ ভিতৰত থাকিহে আমি কোচ ৰাজবংশী কৰাৰ পৰা জনগোষ্ঠী জনজাতিকৰণ বিচাৰিছোঁ আমাৰো ইকনমিকেলি আমি ডেভেলপ হ'ব বিচাৰিছোঁ ছ'চিয়েলি ইকনমিকেলি পলিটিকেলি আমিও ডেভেলপ হ'ব বিচাৰিছোঁ আজিৰ তাৰিখত জনজাতি কাক দিছে কোন জনগোষ্ঠীবিলাক জনজাতিক প্ৰদান কৰিছে যিসকলে ছ'চিয়েলি ইকনমি আৰু পলিটিকেলি বেকৱাৰ্ড কিন্তু আজি আদিত্য ঠাকৰে জনজাতিকৰণ ক্ৰাইটেৰিয়া লাভৰ পৰা তেওঁ নিজে ত্যাগ কৰিব লাগে টংকেশ্বৰ ৰাভা ইকনমিকেলি ছ'চিয়েলি তেওঁলোকে ৱেল ডেভেলপ তেওঁলোকে নিজৰ জনজাতিকৰণৰ যি ভোগ কৰিছে সেইখন তেওঁলোকে প্ৰতিহাৰ কৰক
তেতিয়া অইন জনগোষ্ঠীবিলাকক আমাৰ জনগোষ্ঠীৰ ওপৰত তেওঁলোকে আঙুলি টুৱাক আৰু আমাৰ জনগোষ্ঠীৰ ওপৰত আঙুলি টুৱাৰ টংকেশ্বৰ বা আদিত্যসকলে মানে কোনো অধিকাৰ নাই বুলি আমি মানে ক'ব বিচাৰিছোঁ। नोंथांमोनहा नुदोंना बे जे बिसोरो इष्टि बिग्रा 6 जनगोष्ठीनि इष्टि बिग्रा मानसिफ्रा मा खोथा बुंदों যুদ্ধ কৰিবলৈ যুদ্ধ কৰিম ইনিখাই কথা কি ইনিখাই কথা কৈছে সালা সুদ মাৰা আমাৰ বড়ো বেলাগত বা ট্ৰাইবেল সকলত ইমান বছৰত পৰা আমাৰ ডিমান্ড কৰিছোঁ বা আন্দোলন কৰিছোঁ তথাপিও আমাৰ বড়োলেণ্ড নাপায় আমাৰ আগত বড়োলেণ্ড দিয়ক তাৰ পিছতে আমাৰ ইষ্টি দিবলৈ ইচ্ছা আছোঁ কি কথা কৈছোঁ আপোনাৰ আমাৰ বড়ো বিলাগত ইমান হাজাৰ হাজাৰ মানুহ মৰিছে বা শহীদ হৈছে ইমান আন্দোলন হৈছে তথাপিও আমাৰ বড়োলেণ্ড পোৱা নাই মিছা মিছি কথা কয়া ইষ্টি লাগিব কথা কাৰণে মুভমেন্ট কৰিছোঁ নাই নহয় बेनिखायनो जोंनि माखासे जे दैदेनगिरि सारमोनहा लिडारफ्राबो बिनि सायाव साग्रिद जानांगौ दा 6था जाथिफ्रा जोंनि सायाव मा रोखोमै जोंनि बिटिसिखौ क्रेपसार खालामनानै जेब्ला जोङो बर'फ्रा बिसिबांबा गोबावनिफ्रायनो आन्दोलन खालामबोदों बिसिबां माखासे ट्राइबेल जाथिया जेनो राभाजा गार'जा बा नागानजा बिसोरो जोङो माखासे आम समग्रा पार्टी दानानै जेसेबांनाखि मुभमेन्ट खालामबाय डेम'क्रेटिक भाबैबो खालामबाय जों दिनैसिमावबो एफा गोबाव बोसोर जेबो आन्दोलन खालायालासिनो जोङो जेबो मोनफेराखै दिनैसिमाव जोङो जे एसे जोंनि बिटिसिआव एसे पावार मोनदों बे पावारखौ सेनानै जोंनिफ्राय मारैबा लांनानै जोंनि बिटिसिखौ बा ट्राइबेल हारिखौ मारैबा क्रेपसार खालामनानै बैसोर पलिटिकेल जे मोनो पलिटिकेल पावारखौ जुदि मोनोब्ला बिसोर जोंनिफ्राय गासिबो सेग्लाबनानै लाजोबनायनि एबा जोंनि बर'नि जे माखासे मोनथाय बा बिटिसिखौ मारैबा क्रेपसार खालामनानै जोंनि बिटिसिखौ दंस खालामनो हागोन बा बर' जातिखौ माबोरै दंस खालामनो हागोन बेबायदि बैसोर खस राजबंशीनि जे माखासे षड़यन्त्रआ बेबायदि खालामनो नाजागासिनो दं खिन्थु साबधान रायजोफोर ट्राइबेल जाति एबा जोंनि बर' जातिया जोङो रावजोंबो कनफ्रमाइज जानो नाङा रावजोंबो जोङो नासयजानोबो नाङा दा जोंखौ बर' हारिखौ एफाबां मानि गोरलै मोनथारदों नङासे बै समाव बर' जातिखौ जे आहमफ्रा जोंफोर बायदि बा जोंनि बिमा बिफाफ्रा गुवाहाटी बायदियाव थांनो हायामोन जे बर' जाति नोंसिनि माखासे रायलायनायफ्रा जेबो जाया बा बर'खौ एसामिसनि रायलायदोंबाबो जे बर'खौ बेबायदि जाया होननानै माखासे बर'नि जे गाननाय जोमनाय गाननानै गुवाहाटीफ्राव थाङोब्ला जोंनि बर' जातिखौ बर' जाति होनग्रा बेबायदि जाति जोंनि बर'खौ नासयग्रा बा ट्राइबेल हारिखौ नासयग्रा बेबायदि इसिसिम बायदि दंमोन नाथाय दिनैसिमाव बर'खौ एफाबां मानि गोरलै साननो नाङा ना दिनै जोंनि जे इष्टि बिटिसिआव इष्टि बिनानै जे आसाम सरकारनिबो खिन्थु मोनसे सिङाव षड़यन्त्र दं दै बियो आसाम सरकारा बिजेपिआ बा माब्रैबा जेन बिसिनि भटखौ जेन 6था जातिनि भटखौ मोननानै जेन माब्रैबा सरकार दाहोनो हागोन बा जेनेबा बैसोर खस राजबंशीफोरजों माब्रैबा मोनसे जेन बिसोरखौ एसटि बिहोनानै माब्रैबा बिटिसिआव दावराव खालामहोगोन थुन जलायनायनि खामानि मावहोगोन बिसोर बेबायदि साननानै दङ जेन बिसोरो जुदि बिसोरनो एसटि होआबा बा एसटि होनो नागिराबा जोङो माब्रैबा जोङो सरकाराव बा पावाराव फैफिननाय नङा नामा बेबायदि खोथा बे जे खोथाखौ बुंदों बै समावबो माखासे एसटि रिजार्भेसन बा 6 शिड्युल बे 6 शिड्युलखौ सोर होलामलै बे समाव बिजेपि गैयामोन ना कंग्रेसनिसो
पावारमोन बै समाव कंग्रेसासो बानायनानै होखादों बेखौ कंग्रेसासो होलांदों नाथाय बिजेपिआ बाव माबा मोनसे षड़यन्त्र खालामनानै जेनो जोंनि बिटिसिखौ क्रेपचार खालामनानै बा जोंनि ट्राइबेल हारिखौ धंस खालामनायनि जेनो फाव खालामगासिनो दङ जे बुंलांदों जे रन्जय कुमार ब्रह्म बे साराबो गोबां 1986-1987 बै समाव गहपुराव जे जालांनाय गोदो गोदाय गहपुराव जालांनाय बे गहपुराव जालांनायनि जाथायाव जेनो सोर मा खालामदोंमोन बै जारिमिनफोरखौ जुदि नाहरोब्ला बे जारिमिनखौ जुदि नाहरोब्ला जोंनि बर'आ गोबां नारा नाथा नाजाबोजानाय बा गुबुन हारिजों जेसेबांनाखि बुथारजानाय आरो जे 2000 जे बोसोरनि जे उननिफ्राय जोंनि बर' हारिया जेसेबांनाखि बुथार जाबोदों गावथार जाबोदों जे 2020 नि जेब्ला उनाव जे 2020 नि जेब्ला 2023 21-22 बे 21-22 आव जोंखौ जे जोंनि बिटिसि आव माब्रैबा शान्ति फैगोन बा जोंनि बिटिसिखौ जोंनि बिटिसि आव माब्रै जोंनि गुबुन हारिफोरजों जों माब्रै मानि थाखाय जों गावथारबो जाया जोङो डिमान्ड खालामनो थाखायनो बा जोंनि बर' हारियाव बा जोंनि बिटिसि आव माब्रैबा गोजोन लाबोनो हागोन दा बेखौ नाजानायनि गेजेरजों जोङो बड'लेण्ड जेनो डिमान्ड खालामदों बे बड'लेण्ड डिमान्ड खालामनायनि गेजेरजों जोंनि बर' जाथिया बेसेबांनाखि थैबोबाय बेखौ गुबुन हारिया जोंखौ मिनिदों गुबुन हारिया जोंखौ थुनजुलायना होनानै गावथारहोदों बुथारहोदों बे गासैबो जोंनि बर' जाथि थैनाया जोंनि मोनसे जे जोंनि बड'लेण्ड बेखौ बिनायनि थाखाय जोङो थैदों नाथाय बिसोरसो दिनैसिमाव 6था जाथि बे कच राजबंशी बिसोरो जोंनि सायावसो इस्टि बिनानै जोंनिखौ सेग्लाबनानै लानानै जों बर' जाथिखौ होखारनानै दंस खालामनो बे नाजानायनि षड़यन्त्र नङा होनबा अब्ला जोङो साग्रिद जानांगोन दा जोंनियाव जे बिसोरो जोंखौ माब्रैबा गाग्लोबनानै जे बिटिसिखौ सेखानानै जेरै ग्लब ग्लब मन'नो बेबायदि सानगासिनो दङ बिसिनि जे जाथिया जे बेसेबांनाखि 1.5 क्रर बिसोर बेबायदि मानसिया जोंनि 45 लाखल' बेबायदि जों बोरै कम्पेयार खालामनो हाथाव जेने डिसि एसबि गासैबो जे माबायानो अफिसारफ्रानो बिसोरनि गोजाखा जुदि बिसोरो पलिटिकेल पावारखौ जुदि मोनो खम थाफोर मोनो अब्ला जोंनि जेने ट्राइबेल जाथिया जोंनि जे जों मोनखानाय जोंनि पेकेजफ्रा सेजानानै लाजोबनायनि लामायाव नाथाय साबधान बर'फोर आरो माखासे जोंनि बर' लिडार सारमोन पलिटिकेलाव थानाय बर' लिडार सारमोन जोङो मोजाङैनो सिन्था खालाम जोङो माब्रैबा जोंनि पलिटिकेलजोंबो बांद्राय बुंनानै जोङो एसटिखौ जुदि बिसोरनि सायाव जुदि गथायो अब्ला होयो जोंनि बिटिसिआ नोंनि जे पावारखौल' नायनानै जानाय नङा जेनो खिन्थु पावारा जुदि बिसिना मोनोब्ला दे नोंनि बा आंनि पावार मोननाय बा जोंनि बबाव साख्रि मोननाय बबाव थाख्रि मोननाय जोंनि पलिटिकेल पावार बा जोंनि बबाव थाखा फैसा दंस बिटिसिआनो दंस बिटिसिआ ओबिसि बेबायदि जानानै फैनायनि लामायावसो जागोन अब्ला रायजोफोर जे माखासे जे बिसिनि जे एसटि बिनायनि सायाव नोंथांमोनहा मा बुंगोन आरो बे सासे जेबो मोनथियै जोंनि बर' जाथिनि जेबो जारिमिन मिन्थियै जेबो खोथा बाथ्रा मोनथियै बे असायब बे मानसिनि सायाव मा बुंगोन जुद्ध बा जुद्ध खालामनोनो जुद्ध जानांगौबा जुद्ध जागोन बा माबा मोनसे गावलायोबा गावलायलायनानै बेबायदि मानसि आरोखि बियो दा नोंथांमोनहा फोरमायहरदो